BSc, BTC आरो BTR बे ओनसोलाव मोनसे समाव हारिजों हारि दाङाबाजिया सोलिबाय दंमोन। बै समाव हारिजों हारि दाङाबाजियाव गोबां न' बां सावजानाय, सेवहांगार जालांदोंमोन, न' बां गारना खारनो गोनां जादोंमोन। गोबां हारिजों हारि दाङाबाजियाव जिउबो खोमाना लानो गोनां जादोंमोन। बैफोर हारिजों हारि दाङाबाजि जानायाव भुगिनांनायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो बाख्नायजाथाव आसाम सरकारनि हाबाफारि। हारिजों हारि दाङाबाजि जाना न' सावजानाय आरो न' बां गारना खारनांनायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा बैफोरबायदि न' बां सावजानाय आरो गोबां जेंनाजों भुगिनांनाय नखरफोरनो अनसुंथाइ होनो सिगांदों आसाम सरकारा। बिटिआरनि गसाइगाव, क'क्राझार आरो गुबुन गुबुन जायगाफोराव हारिजों हारि दाङाबाजि जाना न' सावजानाय आरो गोबां जेंनाजों भुगिनांनाय नखरफोरनो आसाम सरकारनि सानै मन्त्रि आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ लाना मोनसे हानजा दानानै खम समनि गेजेरावनो अनसुंथाइ होनो आखायाव लागोन होनना फोरमायदों आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया। दिनै गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र नब्लाङाव मोनबा आदिबासी आफादफोरनि हाथियार दोनथ'नाय हाबाफारियाव बाहागो लाना बेफोर गोनां गोनां बाथ्राफोरखौ फोरमायथियो आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया। ত্যাগ স্বীকাৰ কৰিবলগীয়া হৈছিল, তেওঁলোকক আমি পুনৰ সংস্থাপনৰ বাবে আকৌ এবাৰ প্ৰচেষ্টা হাতত ল'ব লাগিব। মই দুই এদিনতে আমাৰ মন্ত্ৰীসভাৰ দুজন ব্যক্তিক দায়িত্ব দিম, লগত বিটিআৰৰ প্ৰধান থাকিব, আমাৰ বাকী আদিবাসী কল্যাণ পৰিষদৰ লোকসকল থাকিব। আমি সকলোৱে যত্ন কৰি খুব কম সময়ৰ ভিতৰতে গোসাইগাঁও, কোকৰাঝাৰত বা আন স্থানসমূহত যিসকল লোকে সংঘৰ্ষৰ ফলত গৃহহীন হৈছিলে তেওঁলোকৰ বাবেও আমি আৰ্থিক সাহায্যৰ পেকেজ এটা বনাব লাগিব আৰু তেওঁলোকক নতুনকৈ আমি আকৌ এবাৰ সহায় কৰিব লাগিব, যাতে সেই সময়ত যিসকলে যথেষ্ট সুবিধা নাপালে তেখেতসকলক আমি আকৌ এবাৰ সহায় কৰিব পাৰোঁ। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।